जिंदाबाद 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 UPPL जिंदाबाद मुंडाबरो long live मुंडाबरो long live UPPL long live UPPL long live UPPL long live मुंडाबरो long live मुंडाबरो long live मुंडाबरो long live UPPL long live UPPL long live मुंडाबरो long live मुंडाबरो long live UPPL long live UPPL long live मुंडाबरो long live UPPL long live UPPL long live मुंडाबरो long live UPPL long live मुंडाबरो long live मुंडाबरो जिंदाबाद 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 मुंडाबरो long live थारैनो गिबियावनो आं नोंथांमोननि चेनेलजों आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' आरो भबेश कलिताखौ लोगोसे लानानै जोंनि आथिखालनि वर्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोंगोरा नार्जारी सारमोनखौ लानानै गासैबो गिबियावनो दोलोनि UPPL BJP आरो GSP नि दोलोनि गासैबो सोद्रोमाफोरखौ आं गिबियावनो मोजां हामलायनाय जासिहरग्रोदों मानो होनबा बिथांमोना नैबे जानो गोनां 22 नं समस्तिनि उफ्रा जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव आंखौ बिजाथि महरै बासिनायनि थाखाय निस्सय थारैनो गोजोनखागोन मानसिसो जिहेतु मानसि हिसाबै गोजोननायखौ मोनदों बेजों लोगोसे जोंनि जिखिनि थालांनाय जिखिनि खामानि बा मिरु UPPL नि मेनिफेस्ट'आव सेबखांजानाय आरो जोंनि समस्तिनि जिखिनि मेनिफेस्ट'आव सेबखांजानाय बे मोनफ्रोमबो खामानिखौ आं रायजोनि जानानै रायजोजों जमायै सावरायनायनि गेजेरजों मोनफ्रोमबो खामानिखौ मोजाङै मावनो थाखाय आं रेडि जागोन। मा इसुखौ लानानै फोसावदिङो? गिबियावनो आं जोंनि ओनसोलनि जि सोलोंथाइ आरो समाज बेनि सायाव आं खामानिखौ मावगोन आरो जि जेंना साख्रिनि जेंनायानो जा आनएमप्लयमेन्ट जि इसु आरो लोगोसे जोंनि हाजोआरि हिमालय हाजोनि आफाङाव थानाय साफ्रोमबो न'खरनि बा साफ्रोमबो गामिनि सेरजों जोंनि माखासे मानि दैमाफोरा बोहैनानै जि हा खुरखानाय बे हा खुरखानाय समस्यायाबो जोंनि थाखाय मोनसे गेदेर समस्या गिबियाव आं बे मोनथाम समस्याखौ गोजौनि दैदेनगिरिफोरजों आरो समस्तिनि दैदेनगिरि बिथांमोनजों आरो रायजोजों सावरायनानै गिबियाव आं मावनो थाखाय नाजाग्रोगोन। गोजौनि दैदेनगिरिफोरा बुंहरनाय बायदिबाथाय गाबोननो लास्ट डेटखाबो गाबोन होआबाथाय जाखाया जिहेतु ओंखायनो आं गाबोन होगोन होननानै सानदों। बेसेबां भट लानानै देरहागोनखौ आं बुंनो लुगैयाखै नाथाय आं देरहागोन। बे कक्लाबारि समस्तियाव गासै इन्डिपेन्डेन्टखौ लानानै साब्रै साबासो बिजाथि जाबाय बिनि गेजेराव नोंथाङा बेसेबांसो भट मोनगोनखौ आसा खालामो? भट मोनगोनखौ आं दानो बुंथ'वा खिन्थु नैबेखौ आं बुंगोन 2014 मायथाइनिफ्राय नैबे कक्लाबारि समस्तिनि जि बिसायख'थिनि रिजाल्ट बे रिजाल्टआ जि MP इलेक्सनानो होन MLA इलेक्सनानो होन आरो समस्तिनि जि काउन्सिलनि जि इलेक्सनानो होन बे मोनफ्रोमबो इलेक्सनाव 22 नं कक्लाबारि समस्तिया UPPLआ सानसेबो उन जानानै थाफेराखै आरो। नोंथांजों जुजिथाव सोरबा सुबुं दं होनना फोरमायगोन नामा? नैबे राजखान्थिनि फोथाराव बा नैबे बिसायख'थि समाव जुजिथावनि बाथ्रा नङा गासैबो आंनि जाय अपोजिसनाव थानाय बे गासैजोंबो आं जुजिलांनानै देरहालांनो थाखाय नाजागोन।